बन्द माने कमप्लिट बन्द जाया बियो जोंहा मोनब्रैसो साहिरिया बन्द थागोन जेरै मथनगियाव जोंहा डिपार्टमेन्टनि आइबि दं बे आइबिया बन्द थागोन बे आइबिया थारमाने एसे गरमनि थाखायबो एसे हिरि जायो ओमफ्राय बे आइबिखौ मेन्टेनेन्सनि थाखायबो एसे खामानि दं बेनि थाखायनो आइबिया बन्द थागोन आइबियाव थानायखौ ओरैखौ फेसिलिटिया बन्द थागोन ओमफ्राय मैदेर गाखोनाय बेनिफ्राय राफ्टिं এই मोननै बुस्थुआ बन्द थागोन मैदेरा एक्सुवेलि गरमा गोलैबायना गरमाव एसे मैदेराबो खस्थ' मोनो ओमफ्राय गिदिंनायाबो एसे गिरि जाया मोजां जाया ओमफ्राय राफ्टिंआ जाबाय दैया बारायबाय दा दैनि थाखायनो बानि थाखायनो बे रिक्स जायो बेनि थाखायनो बन्द थागोन ओमफ्राय बन्द थानाया मोनसेल' लामा बन्द थागोन आरो बन्दआ एप्रिल मे मासआ खुला थागोन जुन मासआथ' बन्द जाखायो ओरैनो दैयाबो दैलाङाबो सफैबाय नालाय बेनि थाखायनो बन्द थागोन फले माने बे सिजनावथ' मेसिम फैनो हागोन बिनि उनाव बन्द'आनो थागोन बेनो जुननि 1 तारिखनिफ्राय बन्द' जागोन टटेलि दा मेनि 1 तारिखनिफ्राय जोंहा आइबिया बन्द' थागोन इलिफेन्ट साफारिया बन्द' थागोन ओमफ्राय राफ्टिंआ बन्द' थागोन बेनिफ्राय उसिला थांनाय लामा मोनसे दं बे लामाया एसे गाज्रि दं बे बन्द' थागोन बेनो दाबो जोबथ'वाखै गान्दानिया गान्दानियाथ' खेबसे खालामनो गोनां दंबावो बेनिफ्राय मोसानिया दाबो रिजाल्टआ मोनफैयाखै बे बाहेरायाव थाङोथ' नेशनेल टाइगार कनजारभेशन अथ'रिटियाव लाङो बेखौ बेनिफ्रायसो एसे लेट जायो बेयो हा जिपसिया हागोन मे मासआ कमप्लिट थागोन ना एकदम टटेलि बन्द' दं बियो बन्द' थाखागोन